नै जों दायो थांगोन मा कामाख्या कामाख्या मन्दिराव थांनो नागिरदों आरो ना फार्स्ट टाइम लाइफआव दा जों बास नेगासिनो इनियाव ओइथिंनिफ्राय फैगासिनो आरो ना सारियालिथिंनिफ्राय फैगासिनो दाथ' जों गारियाव गाखोना लाबायना जों लकेसन एसेबां नुलांनाय नंला लोगोफोर नोंथांमोननो मोनहैबासो दिन्थिनाय जासिगोन आरो ना टार्निं शिलंआव फैनाय बायदिसो मोनबाय माथो शिलं बायदिसो मोनबायलै आं गोजौ गाहाय लामाफ्राबो शिलं लाइट गाइस शिलं लाइट लकेसन भिउ खुवा खोबजोबनायलै जों दा अमनियावसो थांगासिनो अमनि गारिया अमनि दै गाइस अमनि बिराद गोजौआव दंलै जोङो मेरला थांलाय फैलाय माथो मानसिफ्रा खुवा खोबजोबनायलै आयौ ओइनो ओइ ओरैबायदि भिउ कामाख्या मोनफैबाय जोङो लोगोफोर कामाख्या मानसि जादों आरो ना मस्त मानसि जादों फार्स्ट टाइम फैबाय दे आं कामाख्या बिखारिफोरासो बारा मा जागोन भिडिअ लाना नै फुजानि माल मोनजोबो मोनफैबाय जोङो नै कामाख्या मन्दिराव आरो भितराव हाबबावनांगौसो दां मासे मानसि जायो बेयाव खुलुमहैगोन दा आन्दायलायलांबायलै मानसि नै दिनै फार्स्ट टाइमलै ना कसारि मानसियानो मानसिलै जों फार्स्ट टाइम फैबाय माने गोदाव सोरावसो मोनबाय माथिं जायगायालाय आसलालाय बिराद गोजौ गाखोनांगौलै नुहुरबाय हाबबाय जोङो मेन मन्दिराव फार्स्ट टाइम फैबाय आङो मन्दिराव मोनफैबाय आं फार्स्ट टाइम लोगोफोर मोनफैनाय बिराद मोजां नांबाय दे खिन्थु सेन्देल लाखिनायनि थाखाय 10 थाखा होनांबाय आरो जोङो मानसिया लाइफआव फार्स्ट टाइम फैदों गिदिंग्रोना लानोसै फाखोसे नामा
ओइ मेन माबायालाय माथिं ओइ हाबजोबना दं माथो ओमफ्राय गोजौ फट' साफायसै माथो मानसिफ्रा माबा फट' साफायसैनाया मोजां फट' साफायसै मानसिफ्रा माथिं साफायो जों दा नागिरनानै मोनासै माने हाबफैनानै गोदाव सोराव जाना दङ फैलाय थांनि फैलाय जों माने कामाख्या मोनफैबायनो दा जेराव मेराव खुलुमगासिनो जोंथ' आन्दायफैलायलांबाय माथिं मा जों जेबोखौनो मिथिला बोरमा सोरबाफोर बावनाय माबा होनाय नामा बोरमाफोरा जराल' माथो बोरमा गोजालै माथो फागाखौबो बारनो मोनो ना मोना बारबायलै नै लानिथिंनो जिब-जुन्थुखौ गाथारसोनाया बेयाव पाबासो भर्ति जाना दङ मेरला बोरमा दङ ना बिराद मोजां नांबाय दै मोनफैनानै गोजौनिफ्राय मोजां मानसि जायो माथो बिराद आंना लंपेन्टआबो बेल गैया माने गबाय थादों आरोना सोब मालाय गावबा गाव गोजा बोरमाफ्रा मा खालामो माथिंनिफ्राय गाखोदो माथिंनिफ्राय ओंखारदो जेबो मिथिलायलांलाना नेवलान मा होनदों फैसा रोङि मानसिनो जाहोबा बारासो लाब जागोन सावरि मानसिया बेयाव दाख्लाबो नेयाव मोजां नुगोन गोलोमबाय बिथिंलाय मायाव अ बिथिं ना थायो खासेव थायो नामालै इथिं बिराद गोदाव सोरावसो मोनबाय माने जों जायगाखौनो मिथिला माथिं मा बिथिंनिफ्राय माथो लायनाय लोगोफोर दिनै फार्स्ट टाइम फैनानै कामाख्या मन्दिराव मोजां मानसिफ्रा दैदो बरिया माबादो आंबो खर' एसे बिलिरना लानोसै माबाफोर साननाया जाफुंगोन खोमा बायदिसिना साननाया दैखौ लागायनांगौ खर' भगवान साननायफ्रा जाफुंथोंसै भगवान
दायो जों ओंखारबाय मानसियानो मानसि माथिं नायनो माथिं मानो जालायलांबाय दायो जों ओंखारफिनबाय ओमफ्राय सेन्देल लाफिनसै बेयाव जोंना सेन्देलखौ बहा दोनखो बहा दोनखो नायगिरना मोनाखै दा बेयाव गैथ'आ खोमा माथिंबा दोनदों बिबारफोरा दामि जुथा गानदोंबाथाय हले दोननायानो मोजां ने 10 थाखा लानायाव जेबो लस जाया जोंनिया लाग्राखौ मानसिखौ सिनाय मोना नङा आंदा आंबो लोगोफोरजों बेयाव सेन्देल दोनदोंमोन ओमफ्राय सेन्देल दोननानै दा मानसिखौनो सिनायाखै जोङो सेन्देल टिचार आरोना आनन्द स्ट'र माने माबाफोर बायोबा बेयाव मोनजोबगोन आरोना नै मालिका माथि मोनबाय जोङो माने सेन्देल नागिरदों दा जोंनि सेन्देलखौ बहा दोनदों जों नागिरनानै मोनाखै नै मोनबाय जोङो सेन्देलजोंसो फैदों आरोना फैसाथ' गैखायानोसै 10 लायो होबाय दे फैसा कामायनायल' अंदर से आ गए हम घूम के थांफिनबाय थाबाय जोङो दायो थांफिनबाय थाबाय बिथिंबो भिडिअखौ मोजां नायनोबा नोंथांमोना अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो आरोना आंना लंपेन्टआ बेल गैया माने बायबाय दाख्लै ओंखाय दा लंपेन्टखौनो हमथा हमथासो थाबायगासिनो आं ओंखारलांफिनसै दायो जोङो गोजौ तामाम गोजौआव दंलै जोङो बाइकजोंसो मोजां जागोनलै इयाव फैनो गोजौ गाहाय खुवा खोबजोबनाय मासि गोजौआव दङ जोंलाय ओरैबायदि मोजां नांबाय दे गोसोखौ फैनानै थांगासिनो फैगासिनो
नायग्रा हाजो सायाव गैलानो बेसे गिदिंबाय थानो इथिं बारलांसै आसोला फट' लायोनो दा आं बिदो थांखानि गोजौनिफ्राय Dile, halu. Pahalni begitu. बिराद मोजां थांनोनो बाबाय माथो न'आव लोगोफोर आं थांफिननो बाबायलै माने बिराद मोजां नांदों हा नै आसलखौ साफायखांबाय आङो फट'आ दायो उनथिं नै बिसोरो साफायलायगासिनो आरोना बिसोर साफायखांनायनि उनाव आं साफायलायनोसै जायगाखौ माने बिसोर लादो आरो आं थांफिननो बाबायलै बाइकजोंसो मोजां जागोन इयाव फैनो थांफिननो बाबाय आङो थांफिननो बालायलांबाय आं खुवा खोब्बायना ओंखायनो मोजां नुवाखै नङाबाथ' नुहुरगौमोन बरियानो थांदो फैदो दा जों फट' लानि दसे उनाव देखायलायगोन आरो दायो गाहायाव ओंखारबोलायबाय देखायलायसै बिफोरावनो होयो नामा मानसिफोरालाय पस्टखौलाय नै बिफोरावनो होयो नामा होनदों पस्टखौ मानसिफोरा बिफोरावनो होयो नामा होनदों आयु जालालै हाइवे ओरैबायदि मोजांलै जायगाया अफारफ्लाइआ नै नुहुरदो जानांगौ लोगोफोर आंथ' थांफिननो बाबाय फट' लादो मालाय गावबा गाव फट' लागालायगासिनो बेयावबा मा खालामहैयो मा थाङो Bye bye. जों दायो थांफिनलायनोसै बेसे गारि गाखोना थांबाय थानो नै मोजां नाङो फैनानै लोगोफोर दायो थांफिनगासिनो थांसै फुङाव मा खालामबाय थानो बेयावलाय आरो अखा खोबदो ओमफ्राय खुवा खोबजोबनाय लकेसनखौनो मोजां नुवा फार्स्ट टाइम नायना फैखांबाय दा थांसै गोजौ खिन्थु बेसे किल'मिटार जागोन बेखौबो मिथिला ओमफ्राय दा जों थाबायनानै थांगोन 10 थाखा लायो आरो जायगा नायबा गेसाव दङ बेयाव मोजां नांबाय दे फैनानै नोंथांमोनाबा माबायदि नांखो मिथिला आसोलफ्रा रिल्स बानायनो नागिरदों आं रिल्स बेफोरबायदि जायगा फैबाय थानो मोननांगौ बेरायनो मोननांगौ आरो गुबुनाव बेरायनो नाजागोन आरो मोजां नांदो बेरायना बाइकजों फैनो मोननांगौलै बेफोरबायदि जायगायाव बाइकजों ओइ आसोलफ्रा उनथिं बानायगासिनो आरो हिर' गोजासो
आयै गुवाहाटियाबो माथो तामामलै guys mon fotoan foto माने गुवाहाटि रानि बे नैया वाव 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 केमेराया मोजां नुवा खिन्थु जों जोबोद मोजां नुदों आरोना गासैबो बिल्डिं गुफुर गुफुर बिनो आयु गुवाहाटिया गायजाबो दिनैसो नुबाय आं गुवाहाटिनि बिल्डिंफोरखौ दिनैसो नुहुरबाय दै केमेरा आइफन नङा नालाय बेफोरसो गुवाहाटि गुवाहाटि न'फोरा जोबोद मोजांलै गोजौनिफ्राय दै बोहैबोनाय आरो नै स्राय स्राय बराया बोहैबोदों गोजौनिफ्राय थांलाय फैलाय दैया मैलासो ना मोजांसो मिथिला अन्थाइनिफ्राय थांफिननो बाबायलै आङो दे जाबाय दे थाबाय foto